Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ फुथुमनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। फाथारमारिनि सिख्लाखौ जोंनो नाङा थेङाफारानि सिख्लाखौबो जोंलायलाया बागानसालिनि सिख्लाखौबो जोंनो नाङा क'क्राझारिनि सिख्लाफोरखौबो जोंलायलाया गुफुरै गावदां नायनो मोजां हाथिमाथानिखौसो जोंलायलागोन हाथिमाथानिखौसो जोंलायलागोन हादानफारानि सेंग्राखौ जोंनो नाङा माने नाराबारिनि सेंग्राखौबो जोंलायलाया पाथिफारानि सेंग्राखौबो जोंनो नाङा चिटागुरिनि सेंग्राफोरखौबो जोंलायलाया जोंहालाय गुफुरै जौस्रां गेस्रां मालदांफारायावसो संखाजोब्बाय मालदांफारायावसो संखाजोब्बाय मा दस दं बैसागु बैसागु बैसागु